नों अरिजिनेल एनडि बि नङाब्रा नोङालै मा प्रुफ दं नोंनाव सायाव एसे प्रब्लेम जाबाय नङा नङाबाथ' एसे जों दायो दंफैयो नैबे जा एसे थाखा दंमोन इउटुबारफोर गोजा जि हायो थाइसे थाइनै खांनानै जों सोर दा नुगोन मोनसे दुखुथिया न'खराव जों थांनो नागिरदों दासान्दि भिडिअ मोजां होनायबो जायाखै आरो बै मोनसे चेनेलावहाय सासे मानसि फ्रड खालामहरदों आं जेबो होनथ'ला चेक पस्ट फैलायबाय नै आं हालामोन ओंखाम उखैनाया ओमफ्राय नैबे बाबुमोननि नैबे मा जायगामोनलाय नोंसिना बे हाब्रुबिल औ बिसिनि नैबे दखानाव आं बर'फोरनि बिदि फिसा फिसा बिराद मोजां मोनो दाब्बा लामा हाइवे सेरावनो नोंथांमोनाबो ट्राइ खालामबा बिराद मोजां मोनगोन रुटिखौ आं बिराद पसन्द जादों गोथाव मोनदों आं टेस्टि ओंख्रिजों ओमफ्राय दाउदैजों जाग्रोबाय दा माखासेखौ नेगासिनो दं लोगोफोरखौ ओमफ्राय लासैनो ओंखारलांसै बिसोर फैगासिनो दं ओरै फारसेनिफ्राय खायफा बङाइगाव क'क्राझार ओमफ्राय आं ओरैनिफ्राय फैबाय आंबो ओरै थालाय लामायानो जामजोबलायबायना थांनि नों अबेनिफ्रा शिलंआवसो थायोना नोङो शिलंआव फरायो इंलिश मिडियाम मा क्लास क्लास 1 आच्छा नोंना मा नाम बिथोन नार्जारि दे नोंसिनि दा बे दखाना नोंसिनि दा जागासिनो आं सेलफि लानो नाङा जों लानि जाखांबाय जोङो गोगोमनो दाब्बायानो नोंथांमोनाबो मालाबा फैयोब्ला ओरै हाबलांनो हागोन बर'निनो मा नाम देखायनोसै आं गसाइगाव लिरनायानो एद साइड जानांगौमोन होनबासो सिनायगौमोन बिथराइ हटेल मैगं गेरेज थ' जों दायो बै न'खराव थांनि जाखांबाय लोंखांबाय बेसाराव हाबायाव मोनजायाखै आंनि ओंखायनो बेखौनो पार्टि हिसाबै ओमफ्राय बे न'खराव थांनि आरोना माबायदि नायनोसै जों दायो दंफैयो नैबे जाय प्रब्लेम बा दुखुथिया जादों बे न'खरा बेमारजों साग्लोबजादों माने केन्सार बेराम बायदि हमदों आरोना दायो दा बेखौहाय डक्टरनाव ट्रिटमेन्ट होगासिनो दङ गोबांबारथ' बिथांमोना फोरमायनो नागिरदों दायो मा बहुद थांखांबाय होनदों जों सावरायबायबो पावाराव थानायावनो होन थांबाय नाथाय जेबो मदद मोनाखै माने जिखिनि बुंहैदों जेबो जायाखै दा बेखायनो आं नायग्रोदो बिनो थाखाय आङो माबायाव सेक्रेटारि अफिसाव थांदोंमोन जे सार आदैया खिथाहरदोंमोन ओमफ्राय सारा होनदोंखि आंथ' मिथिला बे फिसाया ना मा जायो खिन्थु आङो एप्लिकेसन हैदोंमोन ओमफ्राय मार्चनि 6 तारिखआवनो हैदोंमोन आङो एप्लिकेसनखौ नाथाय नाजावदोंमोन नाजावनायालाय ओमफ्राय बिनि उनाव साननै सानथामनि उनावहाय नुजाफैफिन होननानै बुंदोंमोन नाथाय आङो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय थांबावदों आङो जायाखै होननानै बुंबाय आरो दाखालि बिस्थिबाराव थांबावदोंमोन आङो ओमफ्राय दाबो सारजोंनो लोगो मोनाखै होनदों लायनो मोनाखै होनदों ओमफ्राय जायाखै होननानैहाय बुंबाय नालाय आङो थांफिनासै आरो माने गोबावखासै होनब्ला ने गोबावखासै मास मोनसेयानो बारखाबाय एप्लिकेसन हैनानै एप्लिकेसन हैनाया आङो मार्च 6 तारिखआव हैदों मार्चनि मार्चनि आच्छा बिनि अनगायै सोरनावबा थांबावदों जेबो खौरां मोनफिनाखै एप्लिकेसननि जोबनायाव मा होनो दा बे जायनो नों एप्लिकेसन होदोंमोन जोबनायाव होनहरदों कि दाबो सारजों रायज्लायनो मोनाखै दा मोनायावसो बिदि फैगोन होननानैहाय रायज्लायनाय जागोन होनबासो होननानै बिदि बुंदों आरो एसे हेल्प मोनगोन खोमा होननानै सानदोंमोन आसायाव एसे प्रब्लेम जाबाय नङाबाथ' एसे माबानि थाखाय जेनेबा फैसानि थाखाय एसे हरगोन खोमा साननानै थांदोंमोन आङो ओमफ्राय साननै सानथाम नेदोंमोन एसे गोबाव नेदोंमोन आं हारसिं खालामसै होननानै एप्लिकेसन हैनो थांसै होननानै आं थांदोंमोन आरो बिथांमोना जाहैबाय गायदे बसुमतारिनि फेमिलि ना एसे आयंआ बुंनानै होदो गायदेनि न'खरनि जोङो सोंदिनि नोंसोर बेसे गिदिर मा बैसोमोन जेब्ला दावहायाव बा ओरै थांलाय फैलाय बा खस्थ' मोनदोंमोन बेसे गिदिरमोन नोंसोरलाय जोंथ' एसे गोसोआव दंना गैया गोसोआवलाय एसे दङ बैसोआ बेसेबां जाखो जों खेल गैया बोसोरसे जाखो बिमामोननिफ्रायबो जों मिथियाखिसै ओमफ्राय जोंथ' बे बैसोखौ बुंनो रोंलाय बे समावहाय
ओमफ्राय माबायदि नोंसोरो माबायदि जाथायफोर नुवा नोंसिनि बिमानि सायाव माबोरै जाया माबोरै जेनेबा थैनो गोनां जाया जाथाया बिदिनो दावराव दावसि बिदिनो बर'नि रायजो नांगौ मा नांगौ होनबाय नालाय बयबो गामिनि मानसिया ओंखारजोबनांगौ होनबाय ओंखारलांबाय ओमफ्राय ओंखारलांबाय नालाय दाना नै ओंखारलांनानै मोनाबाबो फैनो रोङासै जाहैबाय ओमफ्राय दाना मानो फैयाखिसै बिदि जाबाय आरो न'नि मानसिया ओमफ्राय जोंथ' उन्दै मानसि बांद्रायबो मिथियाखिसै गिदिरफ्रा बुंबाय मानो सफैयाखिसै उमुगा बिदि जाबाय ओमफ्राय गैया फैथायाखिसैयानो जाहैबाय उनाव खोनाबाय थैबाय बेबादि खोनाबाय आरो मुलि नांबाय बेबादि खोनादों गोथै सहखौ लाबोदों न'आव गोथै सहखौ लाबोआखै लाबोनो मोनाखै ना माबोरै लाबोनो मोनाखै पुलिसफोर लांदोंनो जोंथ' नुवाखिसैबो मिथियाबो खोनाबायल' नोंसिनि बिमानि गोथै सहखौ नोंसोर नुवाखै थैनायाव न'आवहाय लाबोआखै गामियाव गासै बिब' बिनानाव बिदा फंबाय साबैसेमोन नोंसोरो बे बिदा सासेल' जाय दङ दा बेमाराव दङ बे सासे ओमफ्राय बिनानावफ्रा साब्रै आंजों साबा जाबाय आं देरसिन बिनानावफोरनि गेजेराव बे जायनाखि आदाया बेमाराव दं बिनिनो आनजाय जाहैबाय आं ओमफ्राय बे माखासेफ्रा आंनि उन्दैसिन गोजा दा नोंथांमोना नुबाय भिडिअखौबो ओमफ्राय बेनो जाय पावाराव गैयाबाबो जायफोरा हासनबायोब्ला हाग्रामा सानि फार्टिनो सोरबायानो एसे सापर्टफोर होयोब्ला फेमिलिनो दा पावाराव थानायावबो सापर्ट बिहैदोंमोन नायसनबायोब्ला मोजां जागोन जों सानो जोंबो जोंनिफ्राय बेसेबां हायो दा रायजो राजा नोंथांमोन आंनि बाबाया दा हस्पिटालाव दङ जा गोब्राब लोमजानानै जा एसे थाखा दंमोन बेबो थांजोब्बाय आरो दा जोंना फैसानि प्रब्लेम जानानै दङ बेखायनो अन्नानै रायजो राजा नोंथांमोन बे होनाय QR क'डाव अन्नानै नोंसोरो जा एसे थाइसे हायो नोंसोरो हरबानो जाबाय गोजोन्थों बे जोंनिफ्राय खरस एसे एसेल' जेबो साननाङा माने बेखौ माबा होननानै साननाङा दे जेबो नङा गावस्रालायबाय जों बिसोर ओरै थांसिगोन आं ओरै थांनोसै नैबे खामानियाबो साक्सेस जाबाय जों सानदोंमोन माने साब्रैसोजों साथाम साब्रैजों इउटुबार अराउन्ड जों 11-12,000सो कालेक्ट खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय मा नाममोनथाय आं बावबाय बे 1,000 हरफादोंमोन ओमफ्राय जोंनि खांनाया 12सो जादोंमोन ओमफ्राय बाव माखासे होबाय जों सावरायबाय ब्रादार सोमदोनबो जों माने मोनसे आरो अलखद जानाय दंबावो बै न'खरावबो एसे हैनोसै नामा होननानै माने बेयावबो होबाय माखासे ओमफ्राय बै अलखदावबो जोंनिफ्रायनो लामा देखायग्रोनाय टाइप आं थांनो हायासै बाव गोजान नालाय बिसमुरिजों बावबो माखासेखौ देबावबो होदो होननानै जों सावरायनानै दा फैसाखौ फुखावबाय आरो नैबाव माखासे होबाय दा आसा खालामो गेदेरमाफोरा भिडिअखौ नुहैयोब्ला एसे सापर्ट पाब्लिकआथ' जों बेसेबां बुंबावनो गोबां समाव गोबां सापर्ट होबोगासिनो जों दुसिनो हाया जेखि पार्टिनियानो जाया जोंनि पाब्लिकआ गोबां नायगासिनो इभेन न' डाउट जादेरा बादेरा मालाबा जोङो भिडिअ बानायो मालाबा सिरियास मेटारावबो हाबफैयो नै मोजांबाबो गाज्रिबाबो सापर्ट होबोदों जोंखौबो ओंखायनो गाज्रि मोननो हाया रावखौबो जायफ्रा जेबो फैसाबो हेल्प होनो हायाब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो हागोन जाहाथे न'खरनि बेफोर एसे हेल्प जायो इयुनाव मालाबा नोंनावबो आंनावबो जानो हागौ बेफोर प्रब्लेमा ओमफ्राय जों किसुमानखौ बिराद दुखु मोनो हाजोबा थांजोबनो गोजानखौ अब्लाबो नाजायो थ' बेबायदि आरोना बेल' नङा आं सानो आरो बे सैथोबो जागोन जोंनि बर'फ्रा बिदिनो गोबां अलखदाव गोलैनाय दं जायफ्रा रावजोंबो नायसनजायाखै खायफा गावनि न'खरनि हायैनि थाखाय आरो हायैजों लोगोसे
माथो खालामनो गैयाबा उफाय गैया बेसाराफोर ना उफाय हारा बेबायदि थ' बेबायदिनो थांबाय थानोसै रायजोफोर गोसो गुदुंफ्रा शेयार खालामनो हागोन फिन बुंबावबाय आं जाहाथे हेल्प जायो न'खरनिया ओमफ्राय नै आं मा बुंनायदोंमोन बावलायलांबाय मेलेमफ्राबो जालाय लांलालै माबा सानबावदोंमोन आं मा जाबावगोन औ बैयो बिसमुरिनिया दा आदा अफ्रि आरो समनि रादाब निउसाव नुगोन पर्टेलाव आरो रादाब सोमजोन बरगयारि बिथांमोननियाव नायबानो जाबाय सासे गोबाव समनिफ्रायनो एक्सिडेन्ट जानाय नामा भिडिअखौ नायबा नुसिगोन आं थांनो हानाय नंला गोजान नालाय आं सापर्टआथ' जयैनो थाबाय फैसाया जि हायो आं फैबाय आरो ओरैनो बेखिनियानो लाभ इउ अल नों अरिजिनेल एनडिएफबि नङाब्रा नोङालै मा प्रुफ दं नोंनाव